डिस्ट्रिक्ट सनितपुर डिस्ट्रिक्ट ढेकियाजुलि बातासिपुर दा मना सेन्टार जिल्लाया जाबाय सनितपुरानो एरियाया जाबाय दावगाफुर लाइन ओरै नैबे जोंनि रेल स्टेशन साहानिफ्राय जोबथा अबे खन्दआव गखो बेखौ थाल मोनाखै जेखिजाया खामफ्रामसिमाव जोबथाहैदों खामफ्रामसिमावसो आं थाल मोनहैदों माने बेखौ। हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन, दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय मोनसे सिरियास बाथ्रा। नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय। सनितपुर डिस्ट्रिक्ट ढेकियाजुलि बातासिपुरनि रायजो राजाफ्रा जायफ्रा बे भिडिअखौ नायदों नोंथांमोना गोसो होनानै खोनासं। सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो ढेकियाजुलि बातासिपुराव थानाय गासै रायजो राजाफ्रा बे बाथ्राखौ खोनासंनो गोनां। गोबां सिरियास जानानै फैदों रायजोफोर। आंजों सासे दंफायो गेदेर। बे गेदेरानो दिनै गासै बाथ्राखौ फोरमायनानै होगोन। ढेकियाजुलियाव थानाय बातासिपुर ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनिसिम मोनसे रिक्वेस्ट रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन। नोंथांमोना जायफ्रा बे बातासि एरियायाव दङ नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय आरो बे बाथ्राखौ जोंहा गेदेरा बुंगोन। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। गेदेर, दा नोंहा मा जादोंमोन देलाय एसे बुंलाय। माने मैया 5टा 5:30 समाव मोनसे जाथाय जादों। माने आङो अमा लायनो होननानै थम गारियाव थांदोंमोन जाहैदों। इयाव मानि बेग पेन पकेट सिफियाव लादोंमोन मानि बेगखौ। पेन पकेटनिफ्राय गलांदों, माने मानि बेगआ थाल मोनासै। बेनिफ्राय जों गिदिंनाबो नायफिनदोंमोन, दा बुस्थुखौ मोननाय जायाखै। ओमफ्राय फैसाया जाहैबाय, राङा जाहैबाय 23,500-600 बिदि जागोन नामा सन्देह। बेनि गेजेराव मथा मथि थुलमुल बिसिमसिम जागोन आरो, खमबो जानो हागौ बाराबो जानो हागौ। मथा मथि फैसाखौ दा आंनो नाङा रायजोफोर। मथे गेदेर उन्दै मोनदोंना सोमोन्दै दा मा बुंगोन आङो। मथा मथि आंनि डकुमेन्ट्सफोरखौ जा दङ बेखिनि डकुमेन्ट्सखौ गासिबो टटेलि जेरावखि गारालासिनो जाहाथे अननानै जाय मोनगिरि बिथां हक बा उन्दै जोंनि बियादै हक, सोरबा आदै मादै बाजै बा नानिमोन बा बिदि सोमोन्दोनि बैसोनि मानसि जायाथों, अननानै आं रिकुवेस्ट खालामना खुलुमहरनाय आंनि गोसो गोरबोजों खुलुमदों। बे डकुमेन्ट्सफोरखौ पान कार्ड दं, आधार कार्ड दं, भटार कार्ड दं, गारि IC दं, ATM कार्ड दं, बेनिफ्राय बेमारि कार्ड दं, बायदिसिना बिदिनो गासै टटेलि कार्डफोरखौ जाहाथे अननानै जायबा मोनदों बे मानि बेगखौ नांगौ आंनो, रांखौ नाङा, थाइसेबो नाङा, लाजुब आनिखि माने हमजानो गियोब्ला हमा आङो। जाहाथे टटेलि आंनो गोसो गोथारै जुदि अननाय दङब्ला बा मानसि होननानै मानसि महरै साननाय दङब्ला जाहाथे अननानै होफैयो जेन आंनो बे डकुमेन्ट्सखौ आन्थाखौ आंनो नांगौ, नाङा फैसाखौ, रांखौ जाखिनि मोनदों मोनगिरि बिथांमोना होफैयो अननानै। सोरबा आइजो माहारियानो मोनदोंब्ला बा जोंनि हौवा माहारिया मोनदों, जाहाथे होफैयोब्ला आंनि गोसोआ गोजोननाय थागौमोन, साबायखर बावगौमोन आं, इसोर बायदि माने साननाय थागौमोन आं। गोसो गोथारै नोंथांमोना होफैयो जेन बे बुस्थुखौ। जाहाथे नोंसोरो फैसाखौ बिफिनजानो गिदोंब्ला आं गिया थाइसेबो, नोंसोरो जाहाथे मोनदोंब्ला आंनो होफैयो। आं जाबाय मना सेन्टारनि रन्जित अमा बेफारि, मना सेन्टारनि बसुमतारी, रन्जित बसुमतारी। एरियाया जाबाय दावगाफुर लाइन ओरै नैबे जोंनि रेल स्टेशन साहानिफ्राय जोबथा अबे खन्दआव गखो बेखौ थाल मोनाखै जेखिजाया खामफ्रामसिमाव जोबथाहैदों खामफ्रामसिमावसो आं थाल मोनहैदों माने बेगखौ। बिदि जादों मना सेन्टारनिफ्राय खामफ्रामसिम इसिम मोनहैनायावसो मानि बेगखौ आङो नायफ्लांदों पकेटाव। खामफ्रामाव मानि बेगआ बे दावगाफुर लामा लाइनाव। सनितपुर डिस्ट्रिक्ट ढेकियाजुलि बातासिपुर दा मना सेन्टार जिल्लाया जाबाय सनितपुरानो। बेखिनिखौ आं बुंनाय जाबाय। दा आं बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननो गोजोननाय हरदों। मथा मथि नोंथांमोना जाहाथे होफैयो जेन। आंनि मबाइल नाम्बारा जाबाय 8875393890 आंनि मबाइल नाम्बारा। बे नाम्बाराव नोंथांमोना मोनदोंब्ला कल खालामबानो जाबाय। आरो जाहाथे गिनायफोर दङब्ला
जाहाथे बे रन्जित बसुमतारीनिनो माबा न'खौ जुदि सिनायोब्ला नांगौबा डिक्लारेसन लांगोनाफोराव गारना दोनैबाबो आं खननानै लागोन बेखौ नोंथांमोना गियोब्ला फैसा मोनगिरिफ्रा गिबाय बायनाय दङब्ला फैसाखौ जाहाथे मोनोब्ला माबा मोनसे खालामगोन नामा गोसोआव साननायफोर दङब्ला आंनो सारेनाबो नाङा फैसाखौ नोंथांमोना लाजोब आं बेखिनिखौ बुंनानै आं सेयाव भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दा बाथ्राया गोबां सिरियास जानानै फैदों। सासे गेदेर अमा बेफारि बे दिकेजुलि बातासिपुराव थानाय ओनसोलनि सासे अमा बेफारि जाय रन्जित बसुमतारी बे रन्जित बसुमतारीनि मानि पासआ गदों आरो बे मानि पासआव गोबां रां दंमोन आरो रां थानायजों लोगोसे माखासे डकुमेन्टसफोर दङ अरिजिनेल डकुमेन्टस। स' रायजोफोर दिनै जाय गोमाजादों बिथाङा दिनै बै रांखौहाय लुबैयाखै रायजोफोर। दा बे रांनि अनगायै बेनो डकुमेन्टसखौ नांगौ जानानै फैदों रायजोफोर। बे मानि पासआव गोबां अरिजिनेल डकुमेन्टसफोर दङमोन। स' नोंथांमोना जायफ्रा मोनदों अननानै नोंथांमोना होफैफिन डकुमेन्टसखौ। जे नोंथांमोना रांखौ लानानैबो स' नोंथांमोना डकुमेन्टसखौल' होफै बेखौ खावलायदों बिथाङा। सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो दिकेजुलि बातासिपुर ओनसोलाव थानाय गासै रायजो राजाफ्रा बे भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना जेसे हायो शेयार खालामनानै होबानो जाबाय। जे नोंथांमोननि शेयार खालामनायजोंनो जे बे बिथाङा गावनि डकुमेन्टसखौ मोनफिननो हायो। अब्ला रायजोफोर बिथांनि नाम्बारखौ आङो स्क्रिनाव होबाय। स' नोंथांमोना बेवहाय कल खालामनानै बिथांनो बे डकुमेन्टसखौ जासिहरनो हागोन जायफ्रा मोनदों। अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै हो आरो जेसे हायो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे सनितपुर डिस्ट्रिक्टआव थानाय गासै रायजो राजाफ्रा आरो दिकेजुलि बातासिपुराव थानाय गासै रायजो राजाफ्रा जाहाथे बे भिडिअखौ नुनानै जाहाथे बुजियो आरो मिन्थियो।